तो गाइस नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय तो गाइस नोंथांमोननो दिनै मोनसे इन्ट्रेस्टिं गेम माने देखायनो थांगासिनो आङो जोंनि खाथियावनो टटलापारा होननाय गामियाव जोंना गोरबोखुंगुर ब्र'नि गामियाव आरोना इउटिउबारानो बिथाङा नोंथांमोना सिनायखायो तो बिथांमोननि गामियाव दा मोनसे फेस्टिवल जादों आरोना बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम फार्स्ट टाइम आरो बे गेमखौ नायनायाथ' दिनै फाइनाल दङ तो जों दा थांनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि इन्ट्रेस्टिं जायो भिडिअआ तो जोबजासिम नायबिन दे गाइसमोन देखायलांगासिनो आं नोंथांमोननो तो टुडो लेट्स गो गाइस जायगाया ओइ बेयावनो जादों आरोना ओरैजाय नाहरनांगोन ओइनो बुलायगासिनो दोखो दोखो बुलायगासिनो खेलाया नायनोसै माबायदि जादों गेमा जायगाखौथ' मोनफैबाय ओइ गेटआ बेयावनो आरोना टिं टिं टां टां गेल बुलायलायनाय बुलायगासिनो ओरैजाय नायनो देखायना ना मा लिरदों बेयाव दा 12 बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स फेस्टिवल 2021 आरोना गाइसमोन फेस्टिवल बियो मोनसे थांसै हाबलांसै सिङाव देखायनोसै ओमफ्राय एबार मा हिन्जावफोरनि गार्ल्सनि एबार ओरैजाय सासे ओमफ्राय ओरैजाय सासे नायदो मारै जायो मा जायगा सोलायनायसै नामा बेबो After this ball, sub-junior girls semi-final 44 to 47 kg category. Sub-junior girls 44 to 47 kg category. Noyoni Daimari from Sonitpur, Agarkona versus Sansu Bosmatari from Sai, Kokrazar, Matakona. After this ball, Sikhlafwrni Bosmatari, Sonitpur, Agarkona versus Deepika Ramsari from Sikhlafwrni, Bodoland. Both are get ready. Bisa. Deepika, opponent. Tamanलै जोंसो बोलो फ्लांलायनायनि नायग्रायासो डेन्जार जोङो बरायनाय हाबाफारि मोनसे लाबावदों बिथाङानो जाहैबाय सेंट्रेल बड' फिल्म प्रडिउसार एसोसिएशननि भाइस प्रेसिडेन्ट बिथां लकेश्वर बसुमतारी बिसानि आन्दाराव जाखिनि बड' फिल्म प्रडिउसार दं बिथाङा बे आफादनि भाइस प्रेसिडेन्ट आरो बिथाङा जौगाखां फिल्म प्रडाक्शननि प्रडिउसार बिथांखौ आरसिनि हारिमु दालाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइ फालिजों बरायनाय जाथों बरायगिरि बिथां सोरांसा दैमारि बिथाङा गोबां फिल्म दिहुनबाय बोराइ बाथौनि महिमा दागो बाथौ थान्दै उदालगुरि बयस आरो गोबां बिथाङा बिथोन होबोदों सिनायथि लानो थाखाय साबायखर थाबाय लोगोसे बिथांनि उनाव जों सिनायथि होनो सानदों एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथां पबित्र बर' बिथांखौ दान्दिसे सम सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय लोगोसे बानजा आफादनिफ्राय गांसे आर'नाइ फालिजों बरायनाय जाथों बिथाङा पबित्र बर' सेन्ट्रेल बिगानि एसिस्टेन्ट सेक्रेटारि गोजोन्थों After this one, sub-junior girls 44 to 47 kg category. Noyoni Daimari from Sonitpur, Agarkona versus Sansu Bosmatari, Kokrazar Sai, Matakona.
जाबसिगोन दे फोसावनाय हिनजावसाफोरनि दंफां बुखुनाय बे बादायलायनाया जोंना जासिगोन बेखाय मुंखारि जानाय हानजाया जाहाथे थाबैनो फैनानै दंफां बुखुनाय जायगा बिसिम नुजाफैयो क'क्राझार साइ बैराबारि उदालगुरि बाक्सा मोनथामबो हानजाखौ गेलेनाय जागोन जायगासिम फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय लाजना देराबाय आरोना बैसागि बर' दाउब' आथिं ना मा होनो आथिं जरायलायना थाबायनाय देखायगासिनो आं नोंथांमोननो नायलांबाय थादो र' मिथिबाय खेला दाउब' आथिं नामा लास्टल'सो आरोना गाइसमान फेस्टिभेल लानाय ओरैजाय मा माबा गेम बुङो मिथिलायलाङाना सोंनानैसो खिथानांसिगोन आं नोंथांमोननो नायलांबाय थादो ओमफ्राय ओरैजाय सेमिफाइनाल बाउट सेनियर वमेन 52 दाउब' आथिङाव गाखोना नायबाय खिन्थु जायासै बिराद मोनसे गिलिर मोनसे फिसा हालायलाया थिगानो ओमफ्राय बै ओरैजाय खनसे नायफिनसै नोंथांमोननो देखायनोसै आं बेयाव बुलायनाय मानाय खमलायनाय मा मा खेला जादों बेखौबो मिथिलायाखै सानैबो गावबागाव सिदा सिदा नाय मा खेला बियो जायगा सोलायनायसो नामा दोखो दोखो गेलेगासिनो माजों माजों गेलेदोंथाय ग्रुपखौबो मिथिलायलाङा आरोना नायगासिनोसो ओरैनो After this bout, senior man 54 to 57 kg category, Risam Bosmatari from Baksa, Agorfana versus Fasil January. बयसनिमोन गाइसमोन एक्चुअली रेडिसो होनना बुङो नालाय खिन्थु बेयाव दारिया फान्था होनो आरोना ओमफ्राय दहायनि खनसेनिया बयसनिमोन ओमफ्राय दा नैबे आरो गार्लसनि आरोना हिन्जावसाफोरनि गेलेगासिनो हारसा बर' मिक्स नामा माबे निनि एन्जर बायदि फ्लिट दाबलायलायनाय ने नांदों ना जेनलाय एबारनो बुरै सिख्ला सिख्लाफोरा जेनबाय सिख्लाफोर एबारानो होयो जोंना गेजेराव दोननायाबो दंफांसो फाग्लालै ओमफ्राय ओरैजायनो सिख्लाफ्रा बे खावसेथिं नायो सिख्लाफ्रा नै हागोन नालाय बिस्ला बुरैफोरजोंलाय बुद्रु जासिनो बे नांगौ होदो गोख्रै सालायना
लगाओ गाइसमोन बुरि पार्टियासो देरहाबाय आरोना एबार सिख्लाफ्रा जेनबाय खननैयाव जेनबाय सिख्लाफ्रा बुरि पार्टियासो देरहाबाय गाइसमोन गिलास्रोन नामा गिला गेलेनाय नामा गिला ना बाथा बाथा गेलेनाय नैला बाथा गेलेनाय नाय गाइसमोन फार्स्ट टाइम आरोना दिनैसो नुफेराखै बेखौबो ओरैजा देखाय ओरैनो आं फार्स्ट टिमनिफ्राय मारै बुना हरो नायनो आं मोनसे देखायनो आरोना नोंथांमोननोबो नायलांबाय थानांगोन बाथा राजानि खेला जादों बाथा राजा बिजाबावसो मोननायमोनलै ना सिगाङाव बिजाबावसो मोनदोंमोन आं आमान इन्ट्रेस्ट नांदों आरोना बे मोनसेखौसो नायनानै हाजासै खावलायलायनाय सोरनिबा आसागि बैसागिनि माबा हिसान बक्स हैलायलायनाय होननाया बाउन्डारि थाङाखैना सिक्स दंलायलाय नामा बेयावबो वेन मोना मोनाखै आं दाबो खेलानि रुल्सखौ एसेबो बाथा राजानो बियो एसे हायोदां बियो After this bout, senior man, semi-final bout 58 to 61 kg category, Jiten Bosmatari from Udalguri, Agarkhana versus Khanak Bosmatari from Udalguri. Aja sih, gelibay biar mana.